बेनि उनाव दङ आरो जोंनि नै लोगोफोर जोंहा कालि फुजा नायनो फैदों लालबराहि गामियाव। नै बे ट्रेक्टर दालायाव गथ'फोरखौ दा हराव मोसानाय होगोन आरोना स्क्रिन सोंनानै। जोंनि बे कालि फुजाया ओरै हाजो सेराव जायो आरो। कालि फुजा होबाय थानाय समावनो आलारि बाथि फोजोंनाय समावनो बुरिया मा जाखोथाय दसेनो हमना मोनाखै आरो जोंबो मानि थाखाय बिदि मोदोम जांख्रिबाय थाखोथाय आलारि बाथि फोजोंदोंमोन आरो बिसाबो। ओमफ्राय उनाव दै गोथार सारना होबासो मोजां जाबाय आरो बेयो। दिनै माबायदि मावबाय थादों आखाया बिनिया जा जांख्रिबाय थाखादों मोदोमखौनो। बे कालि फुजाखौ माने ओरैनो होनाय जाया आरोना बयबो गावबागाव थांखि लानायफोरखौ लानानै सोरबा फारौ उराय होयो, सोरबा हांसो बोलि होयो, सोरबा बोरमा बोलि हगारो आरो बिदिनो गोबां साख्रिआवलाफोराबो गाव गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय मोजाङै मोजां दैदेनलांनो गावनि जिउखौ बेबायदिनो फुजा होफैयो आरो जोंनि बे मन्दिराव कालि मन्दिराव सोरबा बोसोरथाम बेफोरबायदि होयो आरो। बेयाव आलारि बाथि लगायबाय थादों मानसिफोरा गोबां मानसिफोरानो। ओमफ्राय इथिं आलारि बाथि लगायखांनानै आखाइयाव दिरुं खाजा हैबाय आरो सिन्दुर लाबाय। ओमफ्राय मानसिफ्रा गोबां जादों। ओमफ्राय ओइथिं बोलि होनाय बोरमाखौ इयाव बिबो सोलायगासिनो आरो गोदानो थाखाय। प्रलय होबथानाय बेनिखायनो बे जोंनि मानासा दंमोन, नाथाय मानासा देग्लाय गैयाब्लाबो ओरैबायदि सिगांफोर होदों आरो बेखौ दिनैबो जों नोंथांनिसिम फैनाय दिनफोराव जाहाथे गाज्रि प्रलय जाहाथे देखाया, गाज्रि बेमार जाहाथे सोमजिया, बेनिखायनो नोंथांमोननिसिम जोंनि एडभान्सनि मानासा गैयाब्लाबो दिनै होनाय जाबाय। बेखौ आजावना लानानै जुदि गासैबो जों जेरैबायदि बारलांनो हादों आरो फैबाय थानाय दिनफोराव बेनिफ्राय साबसिनानै थानो हानाय गोहो होनानै जय बिमा रखा कालिनि, जय बिमा रखा कालिनि, जय बिमा रखा कालिनि। बेनि उनाव दङ आरो जोंनि दिनै गांनाय उखैनाय रां रुफानिफ्राय लानानै बिथाङा सुफुंनो हानाय गोहो दं। आरो लोगोसेनो दङ जों जोबथायाव बाहुआव दङ आइ भगबती। बिथाङा जाबाय नभनि 18 माया गासै दुर्गा पार्बती कालि गासै लोखि बिथांनि माया हाग्रा